हेलो लोगोफोर आंनि गोदान ब्लगाव आङो गिबियावनो आरोबाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं लोगोफोर, आंबो मोजाङै दं। नै लोगोफोर अख्राङा जि समायना निला गाब जादों, बेखौनो एसे ब्लग लाबाय आं लोगोफोर। जि समायना नुखादों नै जोमैयाहाय मोनाबिलिनो। नै लोगोफोर आंना लोगोफ्रा रावबो रेडि गैयामोन आरो फसेनो ओरैबायदि मिनिबाय। ओमफ्राय सोरबाबा गोदाव सोराव जिरायनानै दंमोन। आंखौ जि रागा जोंबाय मानो गोदाव सोराव भिडिअ लालाबायदों होननानैहाय, होनबाबो हगारबाय आं लोगोफोर एसे रागा जोंबाबो। नै जि समायना जादों निलायाव गोमो गोसोम अखा। पटा जानो फैदों जोंहा। पटा जागोन ना मम' जागोन? मम' जायोनो, मोसौखौनो जागोननो, मम'सो जायोनो स्कुल गनानै। जि हाउसफुल कलेजनि मानसिफोर बिराद जाफैयो बेवहाय। बे लोगोफोर मम'आ जानोसै। जासुलिया नै होथेलायदों माखौबा। जा दे सोलाय खुगाया बेसेबां गुवार जियो नायनो। दे लाजिनानै जायासै लोगोफोरबो फैबाय हनै बेना। जाद' लाजिदों, खुगा गुवार नङा दे नोंना, लाजिनाङा। नै जानोसै लोगोफोर। इसोरखौसो गावसोरखौसो साबायदों नंगोन बिसोरो दा। नै जोंहा बिदि थांसैथ' सिदा। नै ओरैनोमोन जोंना कलेजआ। बाजार गेजेर गेजेर हाबबाय। लोगोफोर बे भिडिअ'आहाय एसे सिगांनिसोमोन आरो, ओमफ्राय आङो दासो हगारबाय। नोंथांमोना साननो हागौ दाथ' अखा हायाखै, नाथाय भिडिअ अखा हानाय नुदों होननानै बियो सिगां लानायमोन आरो, ओमफ्राय आङो दासो एड खालामनानै हगारदों लोगोफोर। दख'नाया लोगोफोर फुजानि नांगौबा। नैबे सुरनि नैबे दख'ना नैबे कालारा जि मोजां नुदों, बेखौ चक्लेट कालार। सोरो आङो हाब्रु जाजोब्बाय आंना दख'नाया सयथिंबो। नै आं फसन जानाया, नाथाय बायनोनो हायाब्ला एसे दाम होनो नैबे मानसि सासेया, मिथिबायना? बेमारि हाखर सिंनिफ्राय ओंखारनाय। आयौ खिफिबावबाय लोगोफोर नायलाय। आयै आं इउटुबारखौ जि नेग्लेक्ट खालामबायहाय सयथिंबो लोगोफोर। खिफिनानैसो गालांबावबाय। आयु मासे गाज्रि बियो मानसिया, आं हालाहाय जि खार। नै दख'नाया मा दख'ना होनदोंमोनथाय, बिबार ब्रेन्ड बायदि। नै मोजां नुसोदों ना? सोरनोबा नांगौबा थाब लांफैदोसो। नै जि मोजां गोसोमाबो जि मोजांखा। आंनि फिसाला मोनबाय आंहा लोगोफोर। आं बायदि खानाय न' फिसाला मोनबाय। आजा होनदो दे, हाय होनदो दे, आजा दे हाय मा खबर होनदो दे, नै लोगोफोर जोंना सासेया आब'नि फिसाजो ग्रेसि नार्जारिया खानाय सिनजागासिनो दङ। करियान स्टाइल नांगौनो मालाय, ओंखायनो पार्लाराव नागिर सिनजाफैथारबाय। जि मबाइलाव फटक नायनानैसो होबावो मालाय सिननो थाखाय। दानो बाइकआव गाखोबानो सेस बारजोंनो खानाया गाज्रि जायो।
Lai माने खानाया खिंख्रिना एसे स्ट्रेट जानांगोन बासो दिलाय दि होनदि मा होनदों बिमानो खोन्थानां रेकर्ड खालामनानै लानां नायलाय खानाय स्ट्रेट खालामनो बिबथैया लांखुमायोनो र' मोजां नुवाखै र' मेथाइ जाग्रा आयु हले गोदान रज'नाया गोजौखिसो दावखोदों माथो इनै गोदाना हाथाय डक्टर मा ओरैसो लिंहरलायो रायलायनाया ओरैसो लिंहरदों मासि गाज्रि नै लोगोफोर जोंना टिक्लिया खानाय सिनजाखांनानै हाथाय बख'नो लानानै फैबाय जोङो मानोना बेना हाथाया एम्फौ जानानैहाय थुख्रांजोब्बाय आरो खावसे गुगाबाय ओमफ्राय खावसेया दङ ओमफ्राय गोदान रज'दों बियो थुख्रांजोबनानै दङ ओमफ्राय बेखौनो जोङो बख'नो होननानै लाबोबाय आरो ओमफ्राय लोगोफोर जि रागा जोंबाय इयो सानानै आङो भिडिअ लाबाय थादोंमोन ना बेखौबो रागा जोंबाय ओमफ्राय आङो ब्लगखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नङाबा इयो रागा जोंगोन ना ओमफ्राय लोगोफोर जायफोर सुबुंफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्राय लाइक शेयार कमेन्टबो खालामनानै होदो अननानै प्लिज